Hello friends, बरायबाय Bodo official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। दा दिनैनि कन्टेन्टआ जाबाय डकुमेन्ट्स भेरिफिकेशन मा खालामगोन आरो बोरै खालामगोन आरो माब्ला खालामगोन नोंथांमोननो एडभान्स आपडेट होखानोसै। बेनो जाबाय जोंहा SLRC 26,000 वेकेन्सिनि दा बेयाव 8 पास 10 पास HS पास डिग्री पासफोरखौहाय बोरै नायगोन बेनि सायाव डिसकास खालामगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो हानायसेबां शेयार खालामगोन, लाइक खालामगोन, कमेन्ट्स खालामगोन आरो लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्लाबो साबस्क्राइब खालामना ला। दा बेफोरबायदि जबनि आपडेट मोननो बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दा जायखिजाया गोबाव खालामा जों थांगोन सेबानि पर्टेलाव आरो बेयाव थांनानै नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामदो। जायफ्रा दासिमबो डाउनलड खालामनो हायाखै स' नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय। माखासे नाम्बार दंखायो बेयाव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना लानो हागोन बा रायलायनानै लानो हागोन। स' दानिया जोङो अफिशियेल साइटआव फैनाय लोगो लोगो देन बेनिफ्राय गोबां नटिफिकेसन नायनो हायो आरो एडमिट स' लोगोफोर एडमिटआ डाउनलड खालामदो Grade-3 Grade-4 बेनिफ्राय मोनसे बाथ्रा ड्राइभार पस्टनि एडमिटआ नोंथांमोना 20 आगष्टनि उनावहाय मोननो हागौ। स' बेखायनो नेथ'दो आरो जेब्ला एडमिट होयो नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन। दा बेयाव Grade-3 आरो Grade-4 स' नोंथांमोना गावबागाव बेयाव एडमिट डाउनलड खालामदो 8 पास 10 पासनि एक्सट्रा बेनिफ्राय HSनिफ्राय लानानै डिग्री पाससिम नोंथांमोननि सायावसो बे एडमिट डाउनलड खालामनाया। स' खायसे मोनदों आरो खायसे मोनाखै आरो नोंथांमोननि आइडिया गोरोबाखै जानांगौ बेनिखायनो एडमिट डाउनलड खालामनो हायाखै। बेखायनो मोजां नायफिनबानो जाबाय। स' बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। स' दानिया जोङो स्टेप बाय स्टेप जोङो बेयाव डिसकास खालामसै। बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामनिफ्राय लानानै माबोरै जागोन नोंथांमोननि डकुमेन्ट भेरिफिकेशना। दा लोगोफोर नोंथांमोना एडमिट हमना ला डाउनलड खालामबाय बेनिफ्राय एग्जाम हैबाय अके। स' नोंथांमोना एग्जाम हैबाय बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय समावहाय नोंथांमोना जि माखासे मार्क्स होदोंमोन हमना ला इयार अफ पासिं बेनिफ्राय नोंनि माखासे टटेल मार्क्स बेनिफ्राय पार्सेन्ट होदोंमोन बेफोर गोरोबनांगोन जेब्ला डकुमेन्ट भेरिफिकेशन जायो। स' नोंथांमोना जि होदोंमोन बेजों गोरोबनांगोन बेखौनो भेरिफिकेशन खालामनानै भेरिफाइड खालामगोन आरो लोगोसे भेरिफाइड जायोब्ला नोंथांमोनाहाय लास्टआव फाइनाल रिजाल्टखौ होनाय जायो। दा खायसे खायसे डकुमेन्ट भेरिफिकेशनावबो थालाङो दा खायसेया मिस्टेक जानो हागौ बा खायसेया फेक होनो हागौ बेखायनो स' साननांगौ दङ लास्ट प्रसेस जाबाय डकुमेन्ट भेरिफिकेशन। बेयाव गासैबो अकेबासो नोंखौहाय एप्रुभ खालामगोन आरो नोंनि सायाव साख्रिखौ होनाय जागोन। दा बे जिखि जाया आं आसा खालामो गासैनोबो अके दंजोबो। बेनिफ्राय बाथ्राया जाबाय जायफ्रानोखि नोंथांमोना Grade-4 हिसाबै एप्लाइ खालामदोंमोन अब्ला स' नोंथांमोना मोनसे टेब मोनदोंमोन हमना ला 8 पासनि डिटेल्स अके। स' नोंथांमोना 8 पासनि डिटेल्सआवहाय होदोंमोन कि नोंथाङा जेसेबां नाम्बार मोनदोंमोन बेखौनो होदोंमोन आरो लोगोसे बेसेबां पार्सेन्ट मोनदोंमोन बेखौबो होदोंमोन। बे अके जाबाय हमना ला नाथाय नोङो बेनि सायाव नोङो मार्कशिट नोङो श' खालामनो हानांगोन अब्लासो नोंखौहाय भेरिफाइड खालामगोन। मानोना नोंथाङा 8 पासनि डिटेल्सखौ होदोंमोन जेला नोंनाव 8 पासनि डिटेल्सआ थानांगोन अब्लासो नोङो एप्रुभ जागोन आरो नोंनि एगेन्स्टआव साख्रिखौ मोननाय जागोन जेब्लानोखि नोंथांमोना फाइनाल लिस्टखौ मोननाय जायो। स' बेनिफ्राय 10 पासआबो बेनो सेम प्रसेस 10 पासआव नोंथांमोननि मेट्रिकनि नायगोन HS पासनिखौ HSनिखौ नायगोन बेनिफ्राय हमना ला डिग्रिना डिग्रियाव नायगोन। बे नङा कि नोंथांमोना डिग्रिबा गासैबो डिग्रिखौ नायगोन बे नङा। नोंथांमोना 10 पासनिफ्राय लानानै आप टु डिग्री पाससिम गासैखौबो चेक खालामगोन आरो गासैबो अके दङब्लासो नोंथांमोना भेरिफाइड जागोन आरो नोंथांमोना साख्रिखौ होनाय जागोन। बेनिखायनो लोगोफोर बुंदों जे गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ नांगौ होननानै नाथाय डिग्री पासआव ओरैबायदि खायसे थायो दासिमबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौहाय दिहुनना लायाखै बा इसु खालामाखै। हमना ला जोंनाव थायो कलेजनिफ्राय प्रभाइड खालामनाय प्रफेसनेल थ' नोंथांमोना बेजोंबो एक्सेप्ट जागोन बाट नोंथांमोना नांगौ जायोब्ला उनावहाय अरिजिनेलखौहाय श' खालामनो हानांगोन एबा नोंथांमोना इउनिभार्सिटिनिफ्राय लाना फैनांगोन। दा जायखिजाया मार्कशिट थायो स' बेनो एक्सेप्ट जायो बाट नोंथांमोना दानिफ्रायनो एप्लाइ खालामना खानानै दोनोब्ला स' नोंथांमोना अरिजिनेलखौ मोनहैगोन 1 मान्थ गाहाम लायो टाइम इसु जानो। स' बेखायनो नोंथांमोना खालामना लायोब्ला मोजां जागोन। दा जायखिजाया नोंथांमोननि डकुमेन्ट भेरिफिकेशनानो लास्ट प्रसेस बेयाव गासैबो अके जायोब्ला नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जागोन। बेखायनो दानिफ्रायनो नोंथांमोना अके खालामना लाखा जाहाथे माबाफोर प्रब्लेम दङबा नोंथांमोना जाहाथे साख्रि मोनै बादि जाहाथे जाया। दा बेखायनो जेसेबां हायो नोंथांमोना दानिफ्रायनो कालेक्ट खालामना लाखा गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौहाय स' नोंथांमोना श' खालामनो हानांगोन अब्लासो नोंथांमोना साख्रिखौ होनाय जागोन। दा जायखिजाया आसा खालामबाय नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय जानांगौ जायफ्रा गोदान केन्डिडेट बेनिफ्राय स्टेप बाय स्टेप भिडिअ फैबाय थागोन बे SLRCनि सायाव आरो माबोरै सेलेक्सन खालाममारगोन खालामा बेनि सायावबो डिसकास खालामगोन आरो लोगोसे गोदान आपडेट मोनोब्ला स' नोंथांमोननो लाना फैगोन। दा लास्ट बेनो ड्राइभार पस्टनि एग्जामा ओंखारबाय 11 सेप्तेम्बराव। दा बेखायनो एडमिट नोंथांमोना लास्ट उइक आगष्टआव मोनगोन। दा जायखिजाया नोंथांमोननि एग्जामा 150नि जागोन आरो बेयाव नेगेटिभ गैया स' नोंथांमोना 2 घन्टा आनजाद होनो हागोन। HS पास डिग्री पास 10 पास जायखिजाया ड्राइभिं लाइसेन्स गोनांफोरा बे पस्टआव एप्लाइ खालामदोंमोन।